निसा लोगोफोर बैग्रि फिथाइखौ एखेबारे गाफ्रुजोब्बाय मोसौआनो साला सुवादफ्रा गाफ्रुजोब्बाय आरोना लोगोफोर मैयासो एफा मोजां माबादोंमोन आङो नै सेस गारनांजोब्बाय आरोना नै मैया लाबोनाय बैग्रिखौ एखेबारे गाफ्रुजोब्बाय आरोना मोसौआ नै ओमफ्राय दा बेखौनो माबागासिनो दङ नै बासिगासिनो दङ आरोना लोगोफोरनो गाफ्रुजोब्बाय मोसौआ साला सुथियाफ्रा ओरै खारलांजोब्बाय आरोना लोगोफोर नायलाय लोगोफोर माबायदि गाफ्रुजोब्बाय नै सेस गाफ्रुजोब्बाय लोगोफोर एखेबारे नायजालिया आरोना अबस्थाया गैला जों दा बेखौनो बासिगासिनो आरोना नै बिनानावजों आंजों बासिगासिनो आरोना नै एखेबारे जोंहानोसो मावखानायनि आरोना इयो नायलाय लोगोफोर जेबो रोङा बे मानसिया नै एखेबारे माबा गाग्लिनायखौ खिथिनो गाहरजोब्बाय आयै नायजाले नै आयै सेस गाग्लिजोब्बाय मोसौआ दोखो मैयासो एफा मोजां खननानै लाना फैदों साला बे मोननांगौला मोसौखौ दा गावफ्रुगौमोन आं लोगोफोर मोसौखौनो गावफ्रुजोबगौमोन आं जै मोनबाथाय खुनु खोथा गैया आरोना लोगोफोर दे बेखौ खनजोबदो ओमफ्राय गयिं दै आखाइखौसो नायबाय थायो मा खन